Good evening, रायजोफोर गाबोन बिटिसि इलेक्शननि रिजाल्ट खेंख्रा खेंख्रिखौ बुंबाय थाला एक्चुअली बिपिएफ आरो इउपिपिएल अर्थात हाग्रामा आरो प्रमद बिथांमोना खौसे जामारनो हाया नामा आरो रायजोफोरा बिथांमोनखौ खौसे जामारहोनो हाया नामा आरो जों गासैबो मिन्थिगौ जुदि नैबेनो जोबथा सम बे समाव जुदि खौसे जानानै बिटिसिआव जुदि सरकार खुङाबा जोंनि नैबे 6 शिड्युल होननानै जितु बुंबाय थादों बे फिसा फिसा माखासे गोहोफ्रा अरायथानि थाखाय गोमालांनायनि गिबि आगान जागोन जोंनि लकेल पार्टियानो ज' जानानै गावनि अहंकार आखुखौ गारनानै खुंनांगौनि मोनसे सम फैबाय आरो खौसे जा होननानै आबसुफोर बायदिया स्ट्रं जुदि सोमावसारगोनफोर बायदि मोनसे रुप लायोबा निश्चय खौसे जागोन आरो आबसुआ रुल लानांगोन जुदि नोंथांमोना खौसे जाया जों गेदेर मोनसे आन्दलन खालामगोन होननानै बुंनो हानांगोन जुदि बुंनोनो हाया सिरि सिरि बल' गावनि स्वार्थनि थाखाय खना खनला बबेबा मोनसे पार्टिनि जुदि खामानि मावोबा थ' नोंथांमोना सोंखारि जाखागोनखा हाजार हाजार जोंफोरबायदि आबादारिया सानसे आसि दिन्थिगोन आरो बे जेब्ला आसि दिन्थिगोन अब्लानिया रावनिबो मान सन्मान थांनानै थानाय नङा मानोना नोंथांमोननि आखायाव गेदेर मोनसे गोहो दं बे गोहोखौ फायदा उथाय आरो फायदाया बेनो जे नोंथांमोना खौसे जा आरो मानो जानांगौ बेखौ रोखा स्पष्ट भाबै बुंनांगोन खौसे जायाबा बे अबस्थायाव मा जागोन बेखौ नोंथांमोना बुंनो हानांगोन इलेक्शना जानानै थांबाय इलेक्शननि समाव सासेया सासेखौ जोबोद गाज्रि सोंखारिबाय गामि खनलायाव थाङो उन्दै उन्दै गथ'फ्रा हाग्रामाया हामानो हाग्रामाया खोब लुटेरानो प्रमदा खोब सिलिंखार धंस खालामजोब्बायनो जातिखौ आरो बेखौ गाज्रि मोनहोनो ओरैबायदि फोरोङो इलेक्शननि दारा सासेया सासेखौ गाज्रि मोनहोनो जोबोद जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो नैबे राजनितिकआ फोरोङो आरो बे बुस्थुआनो जोंनि हारिखौ अरायथानि थाखाय फोजोबनो थांगासिनो दं जों आबादारि हिसाबै जों अरायसम बुंगोन नोंथांमोना खौसे जायाब्ला सिलिंखार जागोन आरो बे खौसे शब्दखौ दिनैनि तारिखाव खोनासंनो मोजां नांला मानोना बे बुस्थुनि नामावनो हारि रैखाथिनि नामावनो माखासे लिडारखौ आबसु माखासे लिडारखौ आबुफ माखासे लिडारखौ जों बर' जातिफ्रा देरहाहरखांनायनि उनाव बिसोरनो जोंनि सिनस्रिखौ सेफायनो थाखाय दा जानजि खाफ्रादों आरो बिसोरखौनो वेलकाम खालामबाय थादों बिसोरखौ लानानैनो बिटिसिआव खामानि मावगासिनो दङ बिसोरखौ लानानैनो बुंनाङै खोथाखौ गुबुन जातिनि सिङावहाय गुबुन हारि माहारिनि सिङावहाय गेसाव गोफोन बुफ्रुगासिनो दङ साननैसो सिगाङाव जातिनि खोथाखौ बुंगोन आरो साननैसोनि उनाव आं थाखा मोनबानो जागोन बेबायदिनो साफा लिडारफोरा जालांगासिनो दङ लाजिनोबो रोङा माखासे लिडारफ्रा आयौ आबसुसोना ना इउपिपिएलसो बुजिखोनो मोना ओंखायनो आबसुनि मानसिफ्राबो गोबां सांग्रां थानांगोन आरो आबसुआव थानाय किसुमान लुथुर फुथुर मानसिफोरखौ नोंथांमोना थाबनि साइड खालामना लानांगोन मानोना बस्तासेनि थरसे आलु गेसावा गासै बस्तानि आलुखौ गाज्रि खालामो बेखौ नोंथांमोना सायख'नानै लानांगोन आरो जि गाज्रि जुदि नुदों आसि खिथिनानै सोंखारिनो हानाय गोहो जों गासै हारि माहारिनियाव थानांगोन रोंनानै नोंथाङा खुगा सिङावबोल' गोसो सिङावबोल' सानबाय थाबा जाया बबेबा मोनसे खनायाव रायलायखोमाबायल' थाबा जाया
बेखौ आसि खिन्थिथारनांगोन। आसि खिन्थिथारनायनि सम नैबे समावहाय जुदि खौसे जाया, जुदि आबसुआ स्ट्रं भाबै रुल लाया, खौसे जा होननानै एकदम माने जोंहा बिथाङा जुदि बुङा, अब्लानिया निस्सय जोंनियाव UPPL आरो BPP खौसेबो जानाय नङा। बिथांमोनखौ खौसे जाहोनो थाखाय नैबे समाव गासै हारिनि अर्गेनाइजेसनफोरा बुंनांगौ। जुदि बुङा आरो बै हाग्रामा प्रमदआ खौसे जाखाया। अहंकार दं बिथांमोननि आखुआव, जोबोद अहंकार। एकदम पावाराव फैनो थाखाय सासेया सासेखौ अरायथानि थाखाय बबेबा जोबथेसालियाव अरायथानि थाखाय डमिनेट खालामना दोननो थाखायसो बिथांमोना सासेया गुबुन सासेखौ नाजागासिनो दं, आरो बेनो राजनितिक। ओंखायनो होमबा जोंनि रेसपन्सिबिलिटिया मा? जों सासे आबादारि हिसाबै, जों सासे नागरिकता जानानै, जों सासे माने सेन्टिमेन्ट गोनां मानसिखाय जों गासैबो आसि खिथिनानै बुंनो हानाय गोहो थानांगोन। आरो खौसे जामारा गासै दुलाराय भारताव थानाय खना खनला बर' सुबुंफ्रा ओंखारबोनानै गेदेर मोनसे सोमावसारनाय लाबोनांगोन। आरो बे थासारि फैनो थाखाय आसुरित गोमोथाव मोनसे खहा जानांगोन जोंनि हारिया। आरो बे खहा जेब्ला जागोन, नेपालफोर बायदि बेसेबांबा गिलु बालु मोनसे खैफोदाव गोग्लैहैगोन। बिदि खालामनो साननाङा आरो जाया होननानै जोङो मिजिंथियो। बेवहाय देटसिन रेसपन्सिबिलिटि दङ खौसे जाहोनो आबसु, सोरबा बर'नि बे मा होनना बुङो आबोफ आरो बायदि बायदि बर'नि बेसेबां आफादफोर दङ, बिथांमोना खौसे जाहोनो थाखाय नाजानांगौ। आरो आं सासे आबादारि हिसाबै रिकुवेस्ट खालामबाय, जाहाथे नोंथांमोननि बे जिउआव गेदेर मोनसे हारि अननो थाखाय अपरचुनिटि आखायाव दङ, बेखौ नोंथांमोना फायदा उथाय। आरो फायदाया बेनोबोल', खौसे जानो थाखाय नोंथांमोना स्ट्रं भाबै रायजोनि सिगाङाव बुंनांगौ। अब्लानो अट'मेटिकलि साफा साफा नोंथांजों सापर्ट होनाय मानसिफ्रा फैलांबाय थागोन, नोंथाङा रायजोनि सापर्ट मोनगोन। आरो बे सोमावसारनायखौ निस्सय जोंनि हारिनि गेजेराव लाबोनांगोन। मोजां नांदोंबा शेयार खालाम। एसेनोसै, गोजोन्थों।